खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मणिपुराव पुलिस आरो आसाम राइफल्सनि गेजेराव एना-एनि सोमजिदों। मध्य प्रदेशनि सासे थामथि थाखोनि मावफारियानाव 10 कौटि रांनि धोन। केरेला रायजोनि मुङा केरेलाम जासिगोन। जफादं गोजौ फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखाल। मोब्लिब बिफाननि मावफारियाफ्रा प्राइभेटाइजेशननि हेंथायै सोमावसारदों। मणिपुर पुलिसनि हेंथायै आर्मिया गावसोरनि सायाव खैसार खालामनायनि अजद होदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मणिपुर पुलिस आरो आसाम राइफल्सनि गेजेराव जोबोद एना-एनि सोमजिदों। मणिपुर पुलिसआ 9थि आसाम राइफल्सनि मावख'गिरिनि हेंथायै कुकि थिउरियाफोरखौ मदद होनायनि अजद दैखांनानै मरे थानायाव पुलिसआ आलादायै एफआइआर होदों आसाम राइफल्सनि हेंथायै। आथिखालाव आसाम राइफल्सखौ बै जायगानिफ्राय बोखारनानै सिआरपिएफनो बिबान होबाय होननानै मिथिहोदों। लोगोसेनो म्यानमार सिमानिफ्रायबो आसाम राइफल्सखौ बोखारनांगौ होननानै मणिपुर प्रदेश बिजेपि दोलोआ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ खावलायनानै थांनाय 7 आगस्तआव गोसोखांलाय गथायदों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि थांनाय 5 आगस्तआव कुकि थिउरियाफोरा बिष्णुपुर जिल्लानि कावाखतायाव 3 मेथाइफोरखौ बुथारदोंमोन। बेनि उनावनो मणिपुरनि रायजो राजाया आसाम राइफल्सनि सायाव जोबोद खुद्रिदोंमोन आरो लामायाव ओंखारनानै सोमावसारदोंमोन। मध्य प्रदेशनि राजथावनि भोपालाव सावस्रि बिफाननि सासे थामथि थाखोआव स्ट'र किपार साख्रि मावनानै आजिरा मोननाय मावफारियानाव पुलिसआ रेड खालामनानै सोमोनांदों। आशफाक आली मुंनि सासे स्ट'र किपार रेंकआव साख्रि मावनानै 10 कौटि रांनि धोनि सुबुं जानो हादों। नाथाय सैथो लामाजों नङा, सिखाव खावदों सोरखारनि खाजोनाखौ। गाव सोरखारनि खामानि मावनाय समाव जाख्ल'नानै गोसोम रां खामायदोंमोन आशफाक आलीआ। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आशफाक आलीनि गासै सम्पथिया 10 कौटि रां बेसेननि। पुलिसआ बिनि न'आव सिग्रोमनानै गासै नोगोद 20 लाख रां आरो 46 लाख रांनि सना आरो रुपा मोनदों। बेनि अनगायैबो मोन 16 दोरोदनो रोङै सम्पथि आरो 1.25 कौटि रां बेंक बेलेन्स मोननो हादों। बिनि न'आ 14,000 स्कुवेर फुट आरो न'नि बिथाया 1 एकड़ होननानै पुलिसआ फोरमायदों। लोगोसेनो न'आव थानाय फार्निचारफोरा जोबोद बेसेन गोसानि टिभि, फ्रिज, सफा सेयार बायदि बायदि। मख'नो गोनांदि जाय समाव आशफाक आलीआ स्ट'र किपार साख्रिनिफ्राय आजिरा मोनदोंमोन बै समाव बिनि गासै दान बान्थाया 45,000 रांल'मोन। खोला भारतनि केरेला रायजोनि आयेन आफादा केरेलानि जायगायाव केरेलाम मुङैसो गाबज्रिनांगौ होननानै बयनिबो मददजों बिल पास खालामदों। केरेला बिधान सभाजों आजावजानाय बे बिलखौ मिरु सोरखारनो भारतीय संबिजिरनि 8थि फारियाव थिसननो थाखाय दैथायहरगोन होननानै मिथिहोदों केरेला आयेन आफादनि मासिगिरि सामसेरा। मख'नो गोनांदि आथिखालाव मालायालम रावखौ केरेला रायजोआव रायज्लायनाय जायो आरो बे मालायालम रावजोंनो लोब्बा लाखिनानै केरेला मुं होनाय जादों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा आथिखालाव फोसावदों हादोरसानि साफ्रोमबो गथ'साफोरानो गुन गोनां आरो गोग्गो सोलोंथाइ मोनथारनांगोन होननानै। नाथाय सासे फरायसानि सोलोंथाइ लानाया सासे फोरोंगिरिनि अनगायै आद्रासो होनजायो। बाक्सा जिल्ला मसरपुर सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय जफादं गोजौ फरायसालि। बे फरायसालिखौ सरकारा थांनाय 2017 मायथाइयाव सान्तिपुर गुदि फरायसालि, जफादं इन्दिरा गान्धी बड' एमइ स्कुल आरो जफादं गोजौ फरायसालि गासै गंथामखौबो सरजाबनानै गंसेल' खालामना होनाय जादोंमोन। मख'जाथावदि बे फरायसालिया गंथामबो फरायसालिखौ सरजाबनायनि उनाव गासै फोरोंगिरिफोरनि मासिखौ मोन 18 मोननो हादोंमोन। बेनिनो गोबां फोरोंगिरिफ्रा आजिरा लानाय आरो अबथिरा जिउ गोमाखांनायनि उनाव मोन 8 मासिफोरा आथिखालाव लांदां जानानै दङ। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिरेन्द्र बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला आथिखालाव बिगियान आरो सानखान्थि आयदानि फोरोंगिरि गैयिनि थाखाय फोरोंगिरिफ्रा गावसोरनि आखाइनि रांखौनो खांलायनानै 5,000 रां बेथन होनानै 1 बोसोरनि थाखाय गुबुन सोरखारि नङै फोरोंगिरि थिसनथाइ होब्रबनो गोनां जादों।
लोगोसे बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला 2025 मायथाइसिम बे फरायसालिनिफ्राय गोबां फोरोंगिरिफ्रानो आजिरा मोनबावगोन। जुदि सोरखारा 2025 मायथाइनि सिगांनो लांदां जानानै थानाय मासिफोराव फोरोंगिरि थिसनथाइ होआब्ला बे जफादं गोजौ फरायसालिया थैलांनायनि लामायावसै होननानै रोखा फोरमायो। लोगोसे जफादं ओनसोलनि नायल' जाल' गंसेल' बे फरायसालिया थैलाङोब्ला ओनसोलनि गासैबो फरायसुला फरायसुलिफोरानो गुबुन गोजान जायगायाव थांनानै सोलोंथाइ लाहैनांगोन होननानै फोरमायबावदों गाहाय फोरोंगिरि बिरेन्द्र बर'आ। बेनिखायनो जफादं ओनसोलनि रायजोफोरनि गथ' गथायफोरनि इयुन जिउ दानायखौ नोजोर बोनानै बिटिआर सोरखारा आसाम सोरखारखौ नारसिननानै थाबैनो लांदां जानानै थानाय मासिफ्राव फोरोंगिरि थिसनथाइ होनानै फरायसालिखौ फोथांनानै लाखिनो गुरैयै खावलायदों गाहाय फोरोंगिरिया। गुवाहाटीनि बिजली भवनाव प्राइभेटाइजेशननि हेंथायै मोब्लिब बिफाननि मावफारियाफ्रा सोमावसारदों। बुधबारखालि सोरखारनि हेंथायै मोब्लिब बिफाननि मावफारिया आरो आजिरा मोननाय मावफारियाफ्रा जथायै आसाम सोरखारा मोब्लिब बिफानखौ प्राइभेट कम्पानिनो फाननो लानाय इसिङारि थांखिखौ मिथिनानै गिखांनाय फैदों आरो गुबुन गुबुन बिफानखौ जेरै प्राइभेटाइजेशन खालामगासिनो बेबायदिनो मोब्लिब बिफानखौबो प्राइभेटाइजेशन खालामनो लादों। मानो होनोब्ला आथिखालाव नोगोर ओनसोलाव मास्टार प्रग्राम बायदियै मोब्लिब बिल होनाया मबाइल रिचार्ज खालामनाय बायदियै प्रिपेइड सिस्टेम खालामजोब्बाय। फैगौ समाव गामि ओनसोलावबो मोब्लिब बिलखौ प्रिपेइड सिस्टेम खालामनानै प्राइभेट कम्पानिनो गथायनो स्रोदै थांखि लाखोमादों होननानै गिनाय फैदों मोब्लिब बिफाननि मावफारियाफ्रा। मानो होनोब्ला बेबायदि जायोब्ला गावसोरनि इयुनाव खोमसिया साग्लोबनो हागौ। इन्डियान आर्मिनि मोनसे सुलुङाव फोरमायदों दि आथिखालाव मणिपुर रायजोआव आसाम राइफल्सआ जोबोद गोब्राब आरो गोग्गो खामानि मावगासिनो दङ। मानो होनोब्ला थांनाय 3 मे 2023 निफ्रायनो मणिपुराव जोंब्लावनाय अरखौ आसाम राइफल्सआ जोबोद गोग्गो आरो गोब्राबै मोगा-मोगि खालामबोनांदों। मणिपुर पुलिसआ गावसोरनि गोलोन्दां आखुखौ दोनखोमानो थाखाय आथिखालाव आसाम राइफल्सनि फारसे दायखौ जाबसिननो लादों। मानो होनोब्ला आथिखालाव मणिपुर पुलिसनि गोबां हाथियारफोरा तिउरियाफोरनि आखायाव सौहैबाय। बेनिखायनो मणिपुराव गोजोन लाबोनो थाखाय आसाम राइफल्सआ जिरायनाय गैयै कर्डन सार्जिं अपारेशन खालामबोगासिनो दङ। आसाम राइफल्सनि मानखौ दागो फोनांनो थाखाय बेबायदि नंखाय फोसावनायखौ इन्डियान आर्मिया दुखु मोननाय फोरमायदों आरो इयुनावबो मणिपुर रायजोआव गोजोन थासारि लाबोनो खामानि मावलांबाय थागोन होननानै फोरमायथिदों टुइटारनि गेजेरजों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।